बेनि सोमोन्दै मा फोरमायगोन? आच्चा जों भकटपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बे जि बड'लेण्ड मुंख्लंफोरनि मुङाव फुटबल बा जोलुर बादायलायनाय हाबाफारि होनाय जायो। बेयो देग्लाय माने 2थि खेबाव आगान होबाय आरो बे बादायलायनाय हाबाफारिखौ जों खुंनायनि आन्दोआव माखासे जाहोन दङ। कारन मोनसेल' नङा, गोबां कारन दङ। गिबि खोथाया जादों जोंनि भकटपारा हालामनि जिखिनि मुंख्लंफोर बिथांमोननि जि अबदान बर' हारिनि फारसे, बै अबदानखौ जोङो सनमान होनाय हिसाबै आरो बिथांमोननि अबदाना जाहाथे चिर जीवन माने गोजोर जाना थायो, बे मोनसे थांखि थाबाय। बेजों लोगोसे जोंनि हालामाव गुबुन गुबुन राव रायनाय बा धोरोमनि मानसिफोर थायो। दा बै गासै सुबुंनि गेजेराव मोनसे खौसेथिखौ जोङो माने बोनथुमनानै जाहाथे बेखौ जोङो मोनसे बान्दोआव लाखिनानै जों माने रायजो जानो हायो। दा बेनि मोनसे नेरसोन हिसाबै बे जों बादायलायनायखौ होनाय जायो। दा जों एग्जाम्पल महरै जों बयबो नुखादों दिनै माने रोजा रोजा माने अडियेन्स रायजो राजा बिथांमोना दिनै फैनानै जोंखौ थुलुंगा होफैदों। दा बे जोंनि माने गोथां मोनसे माने एग्जाम्पल। दा बे मोनसे जाहोन। आरो बेजों लोगोसे जोंनि हालामाव माखासे जाखांफुनाय माने प्लेयार्सफोर दङ। बिथांमोनखौ जों मोनसे प्लेटफर्म होनाय हिसाबै आरो बे प्लेटफर्मनिफ्राय बिथांमोना जाहाथे सानसे समाव मोजां गेलेगिरि जाहैनो हायो, स्टेट लेभेल, इन्टारनेसनेल लेभेल बा नेसनेल लेभेलाव जाहाथे बिथांमोना माने बाहागो लानो हायो, बे मोनसे थांखि आरो नोजोरजों जों बे बादायलायनाय हाबाफारिखौ जोङो खुंबाय थानाय जायो। कारन नाय, जों हलिचरनखौनो होन, दुर्गा बर'मोनखौनो होन, सोरबा लियनेल मेसिखौनो होन, रनाल्ड'मोनखौनो होन, बिथांमोनाबो दिनै बेबायदि माने गेलेग्रा फोथारनिफ्रायनो ग्रासरुट लेभेलनिफ्रायनो बिथांमोनाबो माने गेलेजेननानै बै इन्टारनेसनेल लेभेलाव बिसोर सारा प्रिथिबियाव माने सिनायजानाय बा मोजां गेलेगिरि जानो हादों। दा जोंबो निस्सय मोजां गेलेगिरि जानांगौबा निस्सय जोङो न'नि स्टाइलाव जोङो गेलेग्रोनांगोन। आरो बे थांखि, बे नोजोरजोंनो जोङो बे बादायलायनाय हाबाफारिखौ जोङो खुंबोबाय थादों। जोबोद गोजोनथाव बाथ्रा। भकटपारा आन्सलिक एबसु आरो भकटपारा ओनसोलनि रायजो राजाफोर आरो अर्गेनाइजिं कमिटिनि नाजानायाव दिनै 6थि बोसोरारि जि मार्टियार्स फुटबल टुर्नामेन्ट भकटपारायाव खुंनो हाबाय। बेजों लोगोसे बे ओनसोलनि सुबुंफोरनि गेजेराव बिभिन्न जाति जनगोष्ठीनि गेजेराव मोनसे गोरोबलायनाय खौसेथि लाबोगोन। फारसेथिं यं जेनेरेसननि थाखाय बिथांमोना गेलेनायनि गेजेरजों माने सुसास्थ्यनि नागरिक जानो हागोन। आरो दिनै गेलेनाया मोनसे प्रफेसनेलाव सोलायबाय। बेजोंनो मोनसे केरियारबो दानो हागोन। आरो लोगोसे बिथांमोना मुंख्लंफोरखौ जुगामियै गोसोखांनो हादों। बिनि थाखाय आं भकटपारा आन्सलिक एबसु आरो लोगोसे भकटपारा ओनसोलनि रायजो राजाफोर, अर्गेनाइजिं कमिटि बयनिबोसिम साबायखर जासिदों। साब बिटिआरआव दासान्दि गोबां माने बिनि गोनांथि दं। मानो होनोब्ला दिनै बर'फ्रा मोनसे संग्रामि जाति। जों माब्लाबा राव थुनलाइ हारिमुनि थाखाय संग्राम खालामदों, माब्लाबा राजनैतिक अधिकारनि थाखाय संग्राम खालामदों। आरो जातिखौ गोग्गोयै गोथारै दानांगौनि थाखाय जोंनो गेलेनाय आरो हारिमुखौबो नांगौ। आरो गोजोनथाव बाथ्रा, दायो बड'लेण्ड ओनसोलाव स्पर्ट्सनि मोनसे थासारि सोरजिनायजों लोगोसे स्पर्ट्सजों कालसारखौबो सरजाबनाय जादों। हारिमु आरो गेलेनाय, जेराव बादायनाय दं, खौसेथि दं, देरहानाय दं, गोजोननाय दं, बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरखौ गोग्गो गोथारै लाखिनो हागोन। दिनै यं जेनेरेसना ड्राग्स, फेग्रा मुवा आरो बायदिसिना एन्टि एलिमेन्ट्सफोरजों दिनै ससियेल मिडियानि जुगाव बिथांमोना नाख्रेब जानानै थायो। बे समाव बिथांमोनखौ बेफोर नाख्रेब जानायनिफ्राय उदां खालामनांगौब्ला जोङो स्पर्ट्स एन्ड कालसारखौ आरोबाव जौगाहोनांगोन। बेखौ मोनसे रिभलिउसनारि मोनसे स्टेप महरै जों लानानै दावगालांनांगोन। जोंनि जायगायाव गोख्रों लीलाबती बिथाङा रुंसारि जानायाव जों दुखु फोरमायदों। नाथाय बिथांखौ जिबायदि सरकारा नोजोर होनांगौमोन, जोथोन होनांगौमोन, बा जोंनि बर' माहारियाबो बिथांनि फारसे जिबायदि अनसायनाय दिन्थिनांगौमोन, बेखौ जों दिन्थिनो हायाखिसै। बेखौ जों सिमान लायो। आरो हयथ' बिथाङा जि समाव गेलेदोंमोन, बे समाव दिनै खौरां बिजोङा एसेबां जोंनि गेजेराव गोसारनाय महर मोनाखैमोन, ससियेल मिडियायाबो गैयामोन, जायनि थाखाय बिथाङा नांगौसेबां
रायजो राजाफोरनि अनसायनाय नोजोर बोनायखौ मोनाखिसै जायनि थाखाय सरकारा हयथ' नांगौ बायदि स्टेप लानाय जायाखिसै खिन्थु फैबाय थानाय समाव जाहाथे रावबो लीलाबतीनि बायदि अलखदाव गोग्लैनाङा आंखालाव गोग्लैनाङा बेनि फारसे जोंनि नोजोर थागोन। भकटपारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 6थि बड'लेण्ड मुंख्लं जोलुर बादायलायनाय 2022 मायथाइ दिनै फैयै फैयै जोबथा बादायलायनाय फाइनाल केम्प बेवहाय बेखेवगिरि महरै बर' थुनलाइ आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि प्रसान्त बर' बिथाङा बेखेवनानै होलांबाय आरो आंबो दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो भकटपारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे थागिबि सुबुं हिसाबै बेवहाय फैनानै मोजां मोनदों गोजोननाय मोनदों आरो गोबां माने रावारि गोबां गुबुन गुबुन हारिनि माहारिनि मानसिफ्रा बेवहाय जोंखौ मदद होफैदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखियाव बेनो जाय मुंख्लं बिथांमोना जोंनि थामोनथा जोंनि सिकिउरिटि जोंनि जौगाथायनि थाखाय बिथांमोना जिउ बावलांबाय आरो बिथांमोननि जिउ बावलांनायखौ जों गोजोरै लाखिनाया दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि आरो बिथांमोननि सान्थौ आरो सानस्रिखौ जोङो अरायबो जोङो गोजोरै लाखिनो थाखाय भकटपारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जोलुर बादायलायनायखौ होदों आरो जों सानो जोलुर बादायलायनायनि गेजेरजोंनो जोंनि समाजाव बर' समाजाव आथिखालाव गोबां जोङो मा जेंनाफोरखौ नुदों जेरै जोंना उन्दै गथ'फ्रा मा ड्राग्स लायो जुवा गेलेयो बेल' नङा उन्दै बैसोआवनो मा हाबा जायो आरो जों नुदों सोलोंथाइनि बिथिङावबो बर'फ्रा गोबां उनफिननानै दङ आरो बे थांखिखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 29 अक्ट'बरनिफ्राय जोङो आसाम नाङैनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जों बाइक रेलि लादों सुबुं सांग्रांथि जोङो मा हानजा सुनाय लादों आरो जोंनि थांखिया बेयावनो गुबुन हारिफ्रा जोंनि हायाव बे आयेनै हाबफैदों बेखौ होबथानाय आरो जोंनि लाइमोनफोरा जायफोर लाइमोना कलेजाव फरायना दङ इउनिभारसिटियाव फरायना दं स्कुलफोराव फरायना दं बिथांमोना मा खालामो ड्राग्स लादों जौ लोंदों आरो बे आयेननि बागै मा गेम गेलेदों जुवा गेलेदों बेफोरखौ समाजनिफ्राय गैया खालामनाय नोजोरजों आरो जों सोलोंथाइनि गुन गोनां सोलोंथाइ लानानै जोंनि हारियाव सुबुं सम्पद सोरजिहोनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम नाङैनो दिनै चिरां जिल्लानिफ्राय जोङो बाइक रेलिखौ स्टार्ट खालामदों आरो बेहाय जों आसाम नाङैनो बे रेलिखौ जों लानाय जागोन। बाजाज कम्पानिनि गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां उदालगुरि जिल्ला रौथायाव थानाय ब्रह्म अट'मबाइल्स बाजाज शोरूमआ लाबोदों नोंथांनो खालि फुजानि दामाका स्पेशल अफार खेबसेनो रां होना बायथारनायजों लोगोसे बेयाव फाइनान्सनि सुबिदाखौबो लानो हागोन खोब खम बेसेनाव एबा 15,000 डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन रोखोमनि बाइकखौ लानो हागोन गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया बाइकजों लोगोसेनो फुजानि गोबांथार गिफ्टबो मोननो हागोन गिफ्टआव थागोन हेलमेट गंसे 3 लिटार पेट्रल आरो मोनसे गोसो बोगथाबनो हानाय अनथोब बे स्पेशल अफारा 24 अक्ट'बरनिफ्राय 31 अक्ट'बरसिम सोलिगोन